माहारियारि मानास हाग्रामानि मोनफ्रोमबो रेन्जआवनो भेन महोत्सवखौ गाजा गोमजायै फालिनाया दिनै जोबलांबाय। थांनाय 1 जुलाइनिफ्राय सोलिबोनाय भेन महोत्सवखौ गोबां रोखोमनि हाबाफारि लाबोनायनि गेजेरजों फालिनाया दिनै माहारियारि मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि मावख'आव दिनै खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय 1 जुलाइनिफ्राय लानानै फरेस्ट फेस्टिवलखौ दिनै 7 जुलाइनि गेजेराव गाहामै खुंफुंनाय जायो। माहारियारि मानास हाग्रामानि मानास टाइगर रिजर्वनि बानजायनायाव बासबारि रेन्जनि मावख'नि हाग्रा बिफाना फरेस्ट फेस्टिवलखौ मेहेरगोनाङै फालिनाय जादोंमोन। बे फोरबोनि लोब्बायै बासबारि रेन्जनि मावख'निफ्राय लानानै गियाथिगावसिम हानजा सुनाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों। बे हानजा सुनाय हाबाफारियाव आखाइ प्लेकार्ड लानानै बिफां लाइफां दाननायखौ बन्द खालामना गान्दा मोसा मै बायदि जिब जुनार बुथारनायफोरखौ बन्द खालामहोनानै स्ल'गानजों ओनसोलखौ गोमसारहोदों। फरेस्ट फेस्टिवलजों लोब्बा लाखिनानै फरेस्ट रैखाथि बिफां फुलि गायनायनि सायाव मोनसे सांग्रांथि मेलखौबो लाफानाय जादों। बेनि अनगायैबो फिसिनाय मैदेरजों लोगोसे गेलेनाय सिनेमा दिन्थिफुंनाय बायदिजों हायुङारि हाग्रामानि साखाथिनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ साखाफारा खालामदों हाग्रा बिफाना। दिनैनि बे हाबाफारियाव बासबारि रेन्जनि रेन्जार अभिनव बरुवा, एसिएफ जेसिम उद्दीन आहमेद, समाज सिबियारि आरो मिथिंगायारि अनफावरिजों लोगोसे गोबां हाग्रा बिफाननि मावथिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोनदों। বন মহোৎসৱটো প্ৰত্যেক বছৰ পালন কৰা হয়। এসপ্তাহৰ এইটো এটা প্ৰগ্ৰেম হয় 1 জুলাইৰ পৰা 7 জুলাইলৈকে। এই বছৰো আমি বন মহোৎসৱ পালন কৰিছোঁ বিভিন্ন ৰেঞ্জত। বাসবাৰী ৰেঞ্জত আমি পালন কৰিছোঁ আৰু আমি বেলেগ প্ৰগ্ৰেম আমি কৰা হৈছে। এবাৰ দুটা নতুন ইনোভেটিভ এটা কাম কৰা হ'ল। এটা আমি চিনেমা দেখাইছিলোঁ স্কুলে গৈ পেলাই, আৰু এটা আমি কৰিছিলোঁ যে য'ত যোনবোৰ জেগাত মানে বনৰীয়া হাতীৰ চবতকৈ বেছি উপদ্ৰৱ আছে, তাত আমি আমাৰ যোনবিলাক ঘৰচীয়া হাতীবোৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ সেইবোৰ আমি ল'ৰা ছোৱালীৰ লগত খেল ধেমালি কৰি যাতে অলপ মৰম এটা ভাৱ জাগে, সেইটো কাৰণে আমি পদক্ষেপ লৈছিলোঁ। তাৰ লগতে আজি শেষ দিনত আজি আমি এটা ৰেলী অৰ্গেনাইজ কৰিছোঁ, যাতে গাঁৱে ভূঞে আমি ঘূৰি পেলাই গাঁৱৰ মানুহবোৰক যে সজাগ কৰোঁ। মানে আমি যাতে ডিপাৰ্টমেণ্টৰ লোকেল মানুহ, আমাৰ ফ্ৰিঞ্জ ভিলেজ, আমাৰ যিমান দাঁতি কাষৰীয়া মানুহবোৰ আছে তাত আমি গৈ পাওঁ, আৰু যোনটো কনজাৰ্ভেশ্যনৰ মেছেজটো, গছপুলি ৰোৱাৰ কনজাৰ্ভেশ্যন, সেই মেছেজটো যে দিব পাৰোঁ, সেইটো আমাৰ উদ্দেশ্য। বন মহোৎসৱৰ ৭০তম বন মহোৎসৱৰ আজি সামৰণি আমি 1 জুলাইৰ পৰা 7 জুলাইলৈ পালন কৰোঁ। আমাৰ মানাস টাইগাৰ ৰিজাৰ্ভৰ প্ৰত্যেক ৰেঞ্জতে পালন কৰি অহা হৈছে বিভিন্ন কাৰ্যসূচী, পাব্লিক এৱাৰনেছ, গছপুলি বিতৰণ, বিভিন্ন EDC বিলাকৰ লগত মত বিনিময় কৰা, আৰু শেষত আমি বাসবাৰী আঞ্চলিক বনাঞ্চলিক কাৰ্যালয়ত আজি আমি ছাত্ৰ ছাত্ৰী, EDC বা কিছুমান বিশিষ্ট ব্যক্তিসকললৈ আমি প্ৰচেছন ওলাইছোঁ, আৰু এইখিনি। আৰু ইয়াৰ পিছত ছাৰ আৰু কি? ইয়াৰ পিছত আমাৰ সৰুকৈ মিটিং কৰা হ'ব, বাছ এইখিনি। ইয়াত মই আহিছোঁ ৰেঞ্জ অফিচাৰ, বিভিন্ন স্কুলৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকল, আমাৰ বন কৰ্মচাৰীসকল, আৰু EDCৰ সদস্যসকল, আৰু গাঁৱৰ ৰাইজ, জীপ চাপাৰী। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।